खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 जुलाइ समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा मुवा बेसाद बायनायनि जाउनाव रांखावरि खहा खालामनो हागौ। सानै हयै रां बाहायनांगोन। बृष राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांलांगोन। देहाखौ थाजिम आरो साबस्रांनाय मोनगोन। मिथुन राशि। नोंथांनि अहंकारानो नखरनि जोबस्रांनायखौ लाबोगोन। गोसोखौ हमथानानै सोलियोब्ला नखराव गोजोन फैगोन। कर्कट राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो नोंथाङा खाबु मोनगोन। नखर जौगानायाव गाहाय बिफाव लानो हागोन। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो नांथानानै थानाय जेंनानिफ्राय उदां जागोन। नखराव धोन आरजिनानै लानो हागोन। कन्या राशि। नोंथाङा जेखि हाबा मावा मानो गुबुननि हेंथा मोनगोन। गुबुना नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। तुला राशि। बेफार फालांगि खालामोब्ला खहा जागोन। नखराव थाखानाय धोनफोरा गोमालांनो हागौ। वृश्चिक राशि। बिसिनि साननाय बायदियै नोंथाङा खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। बिसिनि मोखाङाव खुसि फैगोन। धनु राशि। नोंथाङा बबेबा दाबसे नुफेरै जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोखौ जोबोद रंजाखांनाय मोनगोन। मकर राशि। जिउनि गेदेर आनजाद होनो लानायाव नोंथाङा जेननांनो हागौ। दुखुजोंनो जानो लोंनो गोसो जानाय नङा। कुम्भ राशि। नोंथाङा गोसोआव बायदि बेले बेजे सानफ्लांबाय थागोन। दाबसे जायगायाव दलरै थाथेरनो गोसो जानाय नङा। आरो मीन राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव नोंथाङा गावनि आंगोनि हेफाजाब मोनगोन। गोसोआव थुलुंगाखांनाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।